পালো তোমার ছবি তৰা নীলা সপোনি আহি হিয়াৰ কোনো তুমি যে মোৰ শুকান মনৰ নিয়ৰৰে চেঁচা हाय गाइसमोन दान्दिसे एलबि फैदोंमोनलै सोर सोर दङ अन्नानै दान्दिसे नुजाफैदो बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो एलबिआव आङो फैनो सम मोन्दों एलबि होनो सम मोन्दों आरोखि गाइसमोन दा नोंथांमोनहासो फैगोन ना फैया मिथिया दान्दिसे सम मोननायखाय दसे नुजाथिफैलायबाय नोंथांमोनजों रायज्लायनो साननानै नुजाथिफैदोंमोन आं दा हागोन ना हाया नोंथांमोना आंजों फैफानो बेबायदि आरो खोथाया बेबायदि जाहैलायबाय माथो बे स्टेन्डखौबो लाबोनो बावलायबायलै सयथि मा जागोनलै आङो মায়াবিনী রাতের বুকুর দেখা পাবো তুমি যে মন মন লা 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 हाय गाइस फैदोलै सोरबाफोर दङब्ला दान्दिसे रायलायदिनि दान्दिसे दङब्ला आंजों रायलायफैदो दसे समनि थाखाय बिराद गोबावनि उनावहायसो दिनैहाय एलबिआव फैनो हादों आंबो समखौनो मोनथारा ना लाइक होआखैबा लाइक होना होदो सोर सोर दङ अन्नानै हेमेल सिंह राणा हेलो पटनार कैसा है भैया हेमेल सिंह कहाँ के हो आप पंजाब का है या आपको ये बिहार यूपी का बोलिए हेलो गाइसमैन गौरव पंडित आप भैया जी क्या नेपाल से हो नहीं भैया मैं आसाम का हूँ आसाम से हम लोग बोरो बोलते हैं फेस कार्टिंग नेपाल जैसा लगता है हम लोग को लेकिन हम लोग नेपाल नहीं है हम आसाम का है हम लोग को बोरो बोलता है
हमारा जात का भी नेपाल में है, लेकिन हम लोग नेपाली नहीं है। देखने में ऐसे लगता है, नेपाल जैसे ही लगता है, लेकिन हम लोग नेपाल नहीं है। हम लोग इंडियन हैं। आप कहाँ से हो भैया? गौरव पंडित जी, आप कहाँ से हो? प्लीज़ कमेंट कीजिए, थोड़ा बात कीजिए मेरे साथ। लाइव लाइव में आइए, कोई बात नहीं, आइए, आ जाओ, आ जाओ, बात कीजिए। मेरा ये गौरव पंडित जी, ओमफ्राय खबरफ्रा मा ट्रेनल' हा? ट्रेन बेयावनो आंहा लाब दङ। माने आंहा बेयाव माने जमाया एसे खम जानानै दं, लाइभआ एसे खम जाना दं नालाय, बेनो आरो बेयाव एसे बुथुमनानै लानो हायो आरो। बे लाइफसो जायो लाइभसो गासिबो खोनाहैजोबो, बयबो नुजोबो। नोंना बे माबाया प्रफेसना थिगानोलै माया? बे प्रफेसना माबोरै? बे दखानखौ होनदों आरो माने बिराद मोजां आरो माने डेलि डेलि इनकाम जाबाय थायो। 3000 लाबानो फुरा 90,000 जाखायो मान्थलि। गोरलै मा बुङो? आंथ' 5,000 लायो 1.5 लाख मान्थलि 1.5 लाख न' भारा माबा माबि खरसा गारनानै 1 लाख नेट थायो आरो नोंना ने सार? आयदे 1 लाख बाथ' आरो बेलेग इनकाम दंबावोसो, बेनिफ्रायनो माने 12 लाख फैखायो आरो इयारलि। मोजां इनकामफ्रा जोंनि रुजुनायाव बिराद बारा आरो बहुद फान बारा। फैगोन थैया बे एसे माबायाव लाइभआव फैनानै एसे मानसिफोरखौ थुलुंगा होनांगौ। ओमफ्राय लायमारबाय हटेलखौ? गैया बुजायना हरबाय नोंहा लाखि दासिमबो जोंनि बेटारिया सोलिगासिनो दं। बेलेगाथ' 6 मास जेने थेने थांगोन गोदान गारिया, नों बे बेटारिखौ सोलायनाङासिनो जोब्बाय। बेनाव थांदोंमोन? औ आं जेराव बुंदों। औ ए दा बे गेरेजा बेयाव गैला, औ बेयाव थांबाय बर'फोर दङ। औ बेटारि थिगानो दं। नों बेटारियाथ' इमान हरस' गाज्रि जाया। हरस' गाज्रि जाया माने नोंनि गारिया गोबाव जाबाय बायनाया, एसेबां थांफेराखैमोन। आंनाबो 17 बायनाय दाबो दं बेटारिया बाइकनिया 17नि। ओइ सिगां फुरानाया? औ 2017नि बाइकनि बेटारिया दाबो सोलायाखै। दाबो स्टार्ट जायो गाखोयो। ओंखायनो लाखि होनजागोन आरो। लाखियानो दा। ओमफ्राय बे लाइभआव नायबाय थाबाबो जायो ने? जायो, बेयो जेबो नङा। मेकआपल' खालामनांगौ आरो मेकआपल' खालामनांगौ। लाइभआव फैदों जेथिया एसे मोजां मोजां खोथा रायलायना होजायो आरो। माने खोनासंगासिनो दं दा जों रायलायनायखौ, ओंखायनोथ' बिदि खोथा गैयाना। दा इनकामनि खोथा रायलायबाय आरो दा सोरबा दा बिसोरो जोंनि खोथाखौ रायलायगासिनो दं। नैजोआव गौरब पन्डित दङ, लाइभआव दङ, हेमेल सिं राणा दं, बिसोर दङ आरोखि। आरो सोरबा सोरबा बेफोरावनो रायलायनो मोननांगौ बै दखाननिफ्राय बोरै सैमा जाखो? मानसिफ्राथ' फोथायनाय नङा बोरै लख्रानिफ्राय सैमा जानो? जादों लख्रानिफ्राय सैमा जादों, माने माखासे लख्राखौ सोरबा गिदिर मानसिया हाग्रानिफ्राय मोना, गोदोथ' मोसाबो फिसियोमोन ना, दाबो सोरबा सोरबा फिसिग्रा दङ, बे माबाखौ लख्राखौ लाना फैबाय फिसाखौ न'आव फिसिफैबाय। बे लख्राया हाग्रानि माबा गोथां गोथां जायोमोन, बेदर गोथां माबा माबि गोथां, आरो बिराद सिखार खालामग्रामोन। जेब्ला बेखौ सोरबा न'आव लाना फैबाय ना, लाना फैनायनि उनाव बे गाव संनायखौ होबाय, ओंखाम होबाय, बेदर होबाय, संनानै होबाय आरो गोथां गोथां होला।
संनानै होनाय लोगो लोगो बेयाव सिखार खालामनो गोनां गैला ओंखायनो बे सिखार खालामनो रोंबांला आरो मानसिनि सायाव डिपेन्डेन्ट जानानै थाबाय नै दिनैनि सैमाया ओंखायनो मानसिया जेब्लाबो एखे जानानै थाया लख्रानिफ्राय माने दा दा सैमा जेनेबा जाबाय नोंथाङा मासाव 1 लाख खामायो बिनि ओंथिया बे नङा जे आं हायो बेलेगा हाया मालाबा जोंबो 2.5 लाख खामायगोन ना मासाव बेथ' आरो माथो बुंजायाना बे खोथाखौ माने सोलाय सुला आरो बुहुमा माने बिदिनो जालांखायो अबेबा जुदि चेनेलजों जुदि थांफ्लाङाबाथ' नों सानसेयावनोबो मोनफ्लांनो हागौ बै माबानि खोथाखौ बुंसै दाना नोंना मानसिनाव जे एपेन्डिक्स होननाय मोनसे माबा दङना बेराम जायोना बेराम जायो औ बेयो सायोब्ला बुयोब्ला मोनोब्ला बेखौ एपेन्डिसाइटिस होनोना मानसिनाव बे मानो थाफैखो बे ओरैनो थाफैयाखै औ गोदो मानसिया जेब्ला जोनोम जाजेनो मानसियाथ' मानसि हिसाबै जोनोम जाखायाखै नालाय मानसिया दानि मानसिया गोदोनि मानसि नङामोन बै धोरोम बिजाबफ्राव लिरनाया एजे मानसि आथिं मोननै आखाइ फारनै मोखाङा जेनेबा दा जोंना संग्राय बायदि बेबायदि नङामोन गोदो मानसिनि मोखाङा सैमा बायदिसोमोन एसे गुवार खोमा गरं गरं मेगन गिदिर गिदिर खोमोन गोजा लंथं थाग्रामोन नालाय ओमफ्राय दा बेखौ लासैनो मा जाखो बे फिथाइ सामथाइ गोथां बुस्थु जानायाव बेनो बै एपेन्डिसाइटिसनिफ्राय ओंखारनाय रोसिखौ नांगौ जादोंमोन थारमाने ओमफ्राय मा जाखो दाना मानसियाथ' जानाय लोंनाय सोलायबोबायना सोलायबोबा बै बाहागोआ एपेन्डिक्सआ नामा दासो होनाय ना गोदोथ' मिथियामोन बिनि खामानिया लासैनो गैला नांगौआनो जाला बेखौ माने बियो ओरैबायदि उपायमोन गोथां बुस्थुखौ हजम खालामनो हानाय रोसि बेयाव दंमोन दाथ' जोंनो बेखौ नांला नाङैखाय बेयो एसे डरमेन्ट जालांबाय खिन्थु बुस्थुआ दाबो जोबाखिसै लासैनो बे गैया जाथारगोन आरो जोंनि जेनेरेसना उनावहाय नायबा डक्टरफ्रा नुगोन एपेन्डिक्सआनो गैला दायो एसे दङ जाहैबाय आरो बिदि जादों बहुद माने मानसिनि आथिङा जेरै आखाइ जाबाय जेरै बाहायो ओरैनो डेभेलप जायो दा एपेन्डिक्सआबो बिदिनो बाहायजायैखाय लासै जोबलांनो हमबाय मोनसे समाव जोबस्रागोन बियो माने माबा मथे रिसार्च मथे बिदि होनदों आरो नंखागौबो बियो ओमफ्राय लख्राया जेरै सैमा जादों बे एपेन्डिक्सआबो सानसे गैया जागोन एम्बुनि लान्जायखौ नायब्ला बेखौ मिथियोना एम्बुआबो नांथारगौ जायो ओमफ्राय मा जाखो मिथिबाय बे एपेन्डिक्सनिफ्राय जोंनो रोसिखौनो नांला संना जाबाय दा लासैनो बे गोमोरलांबाय बिदिनो संसारा सोलायलांगासिनो दङ बेबायदि दा माने बेफोर मेसेजखौ हरजायो हरजायो आरो धोरोम बिजाबफोरनिफ्रायबा बिनि धोरोम बिजाबफोरनि मथेबा बुहुमा इसोरा दादों बिगियानजों धोरोमजों एसे सावरायलायजायो आरोखि माने माबायदि बुहुमा सोमजिनाय दा बेखौ जोंहाबो एसे बुंनो जायगा थानायबा बुंनो हागौ ना बुंनो जायगा गैया दिनै एसे लाइभ होननानै बुंनाय जाबाय आंखौथ' मा रावबो खोमथा होननानै सिनाय मोना आं खोमथा बसुमतारी रावबो सिनाय मोना आंबो फेसबुक खुलिगोन र' नोंथां मोनसे समाव बेखौ मोजाङै हाइकार्ड लागोन आङो औ खुलुमबाय के बसुमतारी अफिसियेल खुलुमबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर नै जोंहा सासे नायल' जाल' खोमथा नाम बेहा औ आंनिफ्रायबो सेम टु इउ थाबाय दे हेपि दिपावलि कालि फुजानिसिम जोबोर साबायखर लाइक होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय दै मोजां जों माबा माबि रायज्लायबाय थादों एसे खोनासंबाय थादो बिराद गोबाव जाबायमोन आं माने लाइभ होयिया दिनैसो माने ओंख्रियाथ' मा होनबावगोन दिनैहाय फुङावनो जानाय जादोंमोनथ' ओंख्रिया एसे माबा जादों आदा बारा सम गैया दे थेंकिउ दसे सम आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय जोबोर साबायखर जेबो नङा दे बिदिनो हेफाजाब होफैबाय दा सम रायज्लायदो लख्रानिफ्राय सैमा जानायखौथ' नोंथाङा फोथायोना फोथाया जाखो बेथ' दा जों नुवाखै नालाय बोरैथो मिथिबावनो बेयो जेनेबा दा नों खोन्थाबासो मोजां मोनथिसिगोन नंगौ नङाखौ नंगौ नङाखौ माने बाय बिगियाना माखौ बिगियान होनो बेबो दाना फिसा क्लासावबो थायो बिगियाना जाबाय
आनजाद नायनानै फोरमान मोननानैसो गनायो बिगियाना आनजाद नायनानै ओंखायनो बे खोथाखौ बिगियानासो बुङो सोरबा साधारन सुबुङा बुङाखै आरो बेबो नायनानैसो आनजाद नायनानैसो बुंनो जाहैबाय मानसियाबो मोख्रानिफ्राय फैनाय होननायखौ गनायनो थान मोनो सोरबा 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 रागा जोङो नाथाय जोंबो नुवाखै देलाय माने खोथाया रिसार्चआव ओंखारदों नैबे खोथाया एसे फोथायजाथावसिन आरो जाय अंगखौ बांसिन बाहायो बे अंगआ डेभेलप जायो आरो स्ट्रं जायो प्रबल जायो जाय अंगखौ बाहाया बे अंगआ लासै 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 जोबलाङो बा माने डरमेन्ट जालाङो गैया जालाङो गोदो मानसिनि खोमाया गौरव गौरवमोन आरो खोमाखौ बै जे दाङालासिनो सोमावनो हायोना सैमाफ्रा जेरै सोमावो मैदेर सैमा जायखिजाया जुनारफ्रा बिसोरनि खोमाखौ सोमावनाय बायदि मानसिया मोनसे समाव सोमावनो हायोमोन जाहैबाय दाङाला मानसिया खोमाखौ सोमावनो दांनो गोनां जायो दा नै जोंना ओरै मावोमोन आरो गोदो हारसिंनो सोमावनो हायोमोन आरो दा जों सोमावनो हाया आरो मोनसे खोथा एसे बोरैबा गिथावनाबोलाय माने गन्थंफ्रा जोंब्रै बारा जाबोदों बर'फ्राबो गोदो दामपा दुमपा मोनबाय बर'फ्राबो एसे फिसा फिसा सेरै जाबाय दानि जेनेरेसनाव गिदिर गिदिर आसिनिफ्राय फैयै फैयै फिसासो फिसा जालांना मोननिया जालांनो हागौ खोमायाबो फिसा जालाङो खुगायाबो माने गोदोथ' डाइरेक्ट सिनायोमोन ने बे बर' दै बे दाब्ला ना गन्थं दाब्ला मेगन फिसा फिसा बिदि होननानै मिथियोमोन दाथ' बिदि नंला आरो खोथाफोरखौबो गोसा गोसा रायलायनो खुगा गुवार सियोमोन जाहैबाय ओमफ्राय ओंखामफोरखौ बिराद जायोमोन माबाफोरखौ खुगाया गुवारमोन आरो एसे दाना साम'सो ओंखाम जायो सिगोनदि सियादि खुगा एसे गुसेब सिनानै जायो दा खुगायाबो फिसा जालांगासिनो थाङै थाङै खुगाया फिसा टिकेटसो जागोन बिराद इन्टारेस्टलै गाइसमोन ओंखायनो मानसिया बे एखे दै माखौ बाहायबाय थायो बे स्ट्रं जायो डेभेलप जायोब्ला होमबा जोंबो मोजां खोथाखौ बाहायबाय थानांगौ बेबो डेभेलप जागोन मोजां सिन्था खालामबाय थानांगौ बेबो डेभेलप जागोन ना मोजां सिन्थाया जुदि जों गाज्रि सिन्था खालामबा गाज्रि सिन्थायानो डेभेलप जालांगोन दा जों मोजांखौ सिन्था खालामदों नालाय मोजां जालांसिगोन मोजां जालांनायनि सम्भाबना दं आरो जागासिनोबो दङ दा जों गाज्रि गोसोनि नङा नालाय बहुत मानसि लाइनाव दं नामा लाइफआव दं दा दङ 9 जन दङ आदसा दा 9 जनाव दं लाइफआव नोंथाङा सानसे माने गुवार माबा खालामनो हागोन ने 9 जन दं 9 जन दं दा 9 जना आंजों दंबाय थायो आरो नै साबाल'सैलाय बे 9 जननि मादाव बेक्तिगत माने खाथिनि मानसि बा न'नि मानसि बा सिनाय मोननाय मानसि दंना गैया बेखौ आंथ' मिथिला बेखौथ' दा मिथिला दा सोर दं बेखौ दा आं मिथिला आरो दा नैयाव कमेन्टआव हरबानो आं मिथिगोन जे नैबे दा हरदों नै के बसुमतारी बे हरदों के बसुमतारीया थांबाय बियो बाय होलांखाबाय बियो बे थांबाय आरो आं दानि मानसिया सम गैयाना बारा सम गैया बे बिराद खामानि दंनो मोसौ बैसा लायनो थांलाय बियो बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थायो गोसोबा आंनो डनेटबो खालामना हरनो हायो सोरबाया बेयाव माबानि गेजेरजोंनो आरो दा रावबो हराखै सोरबा माहाजोन जायोबा हरसिगोन आं बिदिनो सानदोंलै सासेनिफ्राय थाइसे मोनबाबो 140 कौटिनिफ्राय हरबाथ' हरनो हायो बाराथ' नाङाना 30 कौटिसो मानसिनिफ्राय थाइसे मोनबा 30 कौटि फैबाय बिनि थाखाय मा होनांगौ टेक्स होनांगोन नामा टेक्सआथ' होखानांखायो नोंनाव डाइरेक्ट दा बिदि 1 लाखफोरल'सो डाइरेक्ट हरनो हायो होनबा बिदि हरनो थाइसेनि जमा जाबाय जोंना 30 कौटि नङा खिन्थु टेक्सेबल खिन्थु दा फैसाखौ दाखालिसो मिथिदों आङो फैसा माबा एसे लोमजानाया फैसा हरदोंना फैसा सानसेयाव 1 लाख करिल' हरनांगौ हरनाया लिमिट बिनि बारनो हाया सानसेयाव 1 लाखा मोनसे बेंकनि लिमिटसो जाहैबाय बेहा माबा नङा बेहा कमार्सियेल नङा बेहा जोंना बे सेभिंफ्रा हाया दा आं दा गोदान खालामदों ना बेयावबा हले कौटि हागोन आरो बिजनेस एकाउन्ट बिजनेस एकाउन्टआ
नोंथाङा मेकआप जासिगोन दिनै ने हा? मेकआप जासिगोन जालाङो जोंना लासै बारा नांलाया आंनो आधा घन्टाबानो जायो बारा नांलायथारा 20 मिनिट थांबायानो नै आधा घन्टा होयोबानो जायो 10 मिनिट नांगौ 10 मिनिट होबानो मेकआप माब्लाबा माब्लाबा थांगोन फाथाव मोना 10 मिनिट मानसिफ्रा जे बै जेनेबा फटन भाजि एवबाय बेखौ बोरै लाइफआव हरबाय आं सासे नुदों जोंनि गामियाव फटन भाजि एवबाय जेबो मोनाखैमोन आङो आंबो नायनाया खिन्थु फटन भाजिया गोथाव जाथाराखै आरो खामब्र'ब्र' एवदों बेहा बेखौ टाइमखौ मेकआप खालामनांगोन ना टाइमखौ मेकआप खालामथारनांगोन आंथ' फेसबुकआव माने गामिनि मानसिखौ जेबो कमेन्टस हराखिसै आरो नङाबा बेहा बेजों खामलायबाय आं दहाय खोन्थायाखै होनबा आंहा एसे माबा नांबावो माने वाच टाइमा खम जाना दं दा वाच टाइमखौ आं फिलआप खालामनोबा एलबिनि गेजेरजोंसो आङो वाच टाइमखौ कमप्लिट खालामनांगोन 4000 मिनिट जानांगौ 4000 माने 60 जों डिभाइड खालामबा 400 4000 मिनिटआव आरो ओमफ्राय 66 घन्टा जादों माने आंहा 4000 कमप्लिट जाना दंखायोमोन 4000 कमप्लिट जानायाव ओमफ्राय बैथिं मेथाइ बायदिसिना दामना होदोंमोन ना बैथिं नैबेयाव आं दाननो रोङो बे माबाया पेनाल्टि औ बेनि थाखाय दाननो गोनां जादों दाननायाव आंहा बे खाना थांदों आरो नङाबा मेकआप जाखानायखासोमोन बिदि आरो बेनि थाखाय मा आसा खालामदों नोंथाङा फेसबुकनिफ्राय बे आंनि मोनसे माबा लाइफ मोनसे आंनि माबाफोरखौ सुखु दुखु बेफोरखौ बयनोबो खोन्थाहोनो थाखाय बिदि फैसा थाखायाथ' आरो गावनि थाखाय दंखायो बेथ' नङा दि आङो फेसबुकजोंनो खामायनानै जाथारगोन बे नङा मानसिफ्रा बिदि साननानै फेसबुक प्रफाइल खुलिलाबायदों नामा जेनेबा खुलिनाया मोजांसो खुलिनाया गाज्रि नङा बिदिनो हमना ला फेसबुक मोनसे खुलिनाय लोगो लोगो नोंजों आंजों बहुद सोमोन्दो थालायगोन नोंनि दुखुखौ आं मिथियो नोंनि दुखु दाहा बा जिखुनु जाया माबा मोनसे नोंनि साननो हानाय साननाय हनायफोरखौ फोरमायलायनो हायो आरो बिदि आरो बयबोदि हागोन बेबो नङा बिराद गाइडलाइना बिराद गिदिरथार दा आं दहायनो बुंबायना वाट्सएपआ आंना रिभाइभ जाफिनबाय खैदिन मास मोननै जाबाय वाट्सएप गैयालासिनो सोलिनाया ओमफ्राय मानो होफिनखो ना अंखो ना माब्लाबा बे माबा माबिफ्रा एसे माबा बेयावबो गाइडलाइन दङ माखासे माबाफोरखौ हरोब्ला बेखौ बिसोरो माबा खालामो सिलाइ बायदिसिनाफोर बेफोरबायदि माबाफोरखौ हरोब्ला गावलायनायनो बुथारलायनायनो बेफोरखौ हरोब्ला माने बिसोरो नायो बेयाव बन्द' खालामनो हासिगोन नोंनाव बेफोरबायदि फैदोंलाय खोमा हरनाय गैया आंथ' हरफेराखै माबा मोनसे नुदोंलाय खोमा आंना बै माबायावसो जादोंलै माखासे माबा एप्स डाउनलड खालामनानै मा बुस्थु बेखौ नायलांबाय थानाय जायोना बेयाव जानो हागौ आरो ओमफ्राय बिदिनो माबा माबिफ्रा आरो जेनेबा बे बिराद जाम्बा मोनना लायोदां गावखौनो गाव मिथियाबाथाय माबा मोनसे मिथियालासिनो थाबाथाय जाम्बा बा मोनो ओंखायनो नायग्लुंथारो आङो बिसोरनो नुजोबो ना जोंसो नुवा दा जेरै दहाय बिटिएसनि खोथा होनदोंना नै फन फैदों फनखौ हमनांसिगोन ने हमनांगौ हेलौ हमनाया गाज्रि नङा हेलौ गैयालै बिजुआ मेगन हामा जादों माबा साप्लायखौ गैयानालै गैया सिकिउरिटियाव आयु आयु दे आर'ज दङ जाहैबाय गामियाव थांनांगौ आरो आर'जआवबो थांनो गोनां जायो थांनांगौ बिबुंथिबो होनो थिनोना नों बालायलाङो आं बिबुंथियावबो मास्टार मानसि नालाय बांद्राय बुंलायलाङो अयभास जाबायना एफा बोसोर मास्टार साख्रि मावबाय 1995निफ्रायनो मावदों 95निफ्राय मास्टार जागासिनो दरमा मोनाबाबो मास्टार दासो मोनदों जेने थेने न'खर सामलायनो आन्था बोरायलायलांबाय मा फेसबुक मा वाट्सएप जेबो मोजां मिथिया आङो खिन्थु मास्टार लाइना गाज्रि नङा बयबो माबाजों बयनिबो एंगेलजों माने मास्टारखौ नुहुरजोबो आरो बेखौनो माबा खालामखागोन आरो ओइ उमुगाव मास्टार दं बेजों रायज्लायबानो एसे माबा जाबाय
नों सोरबा डाक्टारखौथ' नों बे एंगेलजों नाया आरो बिटिएसनि खोथाया दहाय बुंनाया बिटिएसआ माने हमनानै ला जेन जि जाय जेनेरेसनाव गोलैयो जि जेनेरेसनाव जायो जि माने जेट आरो लास्ट एलफाबेट अफ इंलिस इंलिसनि लास्ट एलफाबेट बे माने 2009नि आगोलथिं जन्म जानाय 9नि गोजौथिं सिगाङाव सिगाङाव 876 बेयाव जोनोम जानायफोरखौ जेन जि होननानै बुङो दा बै गथ'फ्रा आरो दा नैबे जागोन नेक्स्ट जेनेरेसन जाबाय आल्फा आल्फासो फैगोन आल्फा जेनेरेसन जेन आल्फा नैबे दानि जेनेरेसन गोदान जोनोम लाबाय बिसोर थारमाने बिसोर दायो जेबो मिथिथ'वाखै माने मा होनना बुङो हमना ला बेखौ नैबे फैबाय थानायखौ माबा जेट ना जेन जेन जि जायफ्रा जेन जि नेपालाव दाखालि आन्दलन अ खालामबाय आच्छा राइट जेन जि जेन जि माने ओरैनो जेट होनना बुङो जोङो खिन्थु बियो जेट आरो जि आं बेखौथ' माबा मा बे सोरबा इउटिउबारनिसो नामा बिदिसो लाबाय थादोंमोन आरो बे जेन जिया जेन माने जेनेरेसन जेन जिया आरो बेलेग बेलेगावबो जाबावदों औ दाखालि इटालियावबो जादों बा बबेबा मोनसे कान्ट्रिफ्राव जादों दै बे दावराव खालामग्राफ्रा आरो बेखौ माने बाहायनोबो गोरलै सोरबा बेखौ बाहायनानै बहुद लाब लानोबो गोरलै आरो बिसोरनि टेस्टखौ मिथियो दानि ओइ माने मिडियानि जुग ना नायनानै मिथियो आरो ओरैबायदि गाज्रि मबाइला माने नोंनि टेस्टआ मा नोंनि लाइक डिसलाइकआ मा बेखौ मिथिजोबो ना बिसोर जेनजिफ्रा दा जेनजिफोरखौ माने बेलेगा नायबाय थायो बिसोर खुलुम खुला मा उपायजों बिसोरखौ दावराव खालामनो हागोन प्रटेस्ट खालामनो हागोन बिसोरनि बैसोआनो बिराद गरम ना एकदम फुरा लाइमोन आरो जेनेबा आरो नैबे माबायाबो दा फैबाय थानाय माबाफ्राबो आरो बांसिन स्मार्टसिन जाफिनबावबाय आसरित मोननानै सोर सानग्रोनानै दिहुननाय बेखौ जेनेरेसनखौ जेन जि आल्फा आल्फा जेन माने जेन आल्फा बिनि उनाव फैगोन जेन बिटा सिटा बे मोनसे स्टेप बाय स्टेप आरो बै आखरसो बियो बेखौ फरायो आल्फा माने ए बि माने बेटा माने नै जों दा जोंखौ होनो बे 90sनिमोन औ 90sनि गित जों माबायाव गोलैयो एक्स जेनेरेसन गोलैयो आं हिसाब खालामना नायदो आरो जोंनि जेनेरेसना एक्स आरो बै बिनारा मोना एसे वाइआव गोलैयो ओमफ्राय दा बे एक्स जायोना एक्स जेनेरेसन मानसि जों एसे जाम्बा दब जायो आरो एसे जाम्बा दब जायो जाम्बा दबाथ' जाखागोन जोंनि मोजां मोननाया बेलेग जों लता मांगेशकार आलका याग्निकनि मेथाइ मोजां मोनो दानिया बिटिएसखौ उन्दै उन्दै हिन्जावसाफ्रा बेखौथ' बिसोर हाला इसिबां बिदिजों इसिबां गोलाव गोलाव जाया इसिबां गोलाव गोलाव सुर बोनायजों जाला दा बिसोर जाया गोजौ गैया बेखौ दा आंबो एंगारलांसै नोंथां र' 2 मिनिटल'सै एकदमबारे धर्ज हमदो 2 मिनिटल'सै टपिकआबो जोबसिगोन आंनाबो जोबसिगोन बिदि आरो माथ्र 2 मिनिटल' थादो गाइसमोन जोब्बाय आंनि लाइफआबो आंहा जेसेबांखिनि माबादों बेखिनिमोन जिंगासि नाङा 2 मिनिटल' था धर्ज खालामनानै दे माबा जाबाय आरो नै 1 मिनिटल'सै साब्रैजों दंसै सातजोन फैलायबाय जेन जि आं दिनैसो मोजां माबाखौ जेन आल्फा नेक्स्ट जेनेरेसन जेनेरेसन आल्फा बिनि नेक्स्ट जेनेरेसन बिटा फैबाय थायो आरो नङा बिदि ग्रुप माबा दोननायाबो गाज्रि जायाखै होमबासो जों मिथियोना ने मा मा जेनेरेसन थांगोन जोंथ' मुगाखौसो मिथियो अन्थाइ मुगा सनानि मुगा बेबो एखेयानो खोमसि मुगा सैथो मुगा अन्थाइ मुगा माने बे अन्थाइजोंनो दाननाय सुनाय माबा माबिफोरखौ बानायजोबो जोंनि मथेथ' दायो मुगाया ओरैनो जोंनि जिल्लायाव जोंनि बेलायाव एआइ मुगा आरो एआइनि उनावहाय मोनसे फैगासिनो दङ जि माने जेनेरेल आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बे एआइआनो एआइनि एकदम डेभेलप जानाय फर्म आरो बेयो माने ओरैबायदि डेभेलप जाबाय एआइआबो
जि होदेरबाय ए आरो बिनि गोजौआव जेनेरेल आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स चालु जाबायानो बुस्थुआ जों हमनो हायाखै आरो दाथ' नों फाग्ला खालामगोन ना अरिजिनेल ना डुप्लिकेट जिबायदि दिहुनो नङा औ फाग्ला जाबाय आं बेखौ नायनानै एकदम अरिजिनेल गिनांगौ दायो अरिजिनेल नोङो एखेलै माबाफ्रा AI जों जिखुनु माबा भिडिअ बानायनाय माने हमनो हायालै दाखालिथ' दिहुनबाय माखासे बारा जाबाखै बेयो हाग्रामाजों माबाजों बुलायनाय होदोंफ्रा औ एखेलगे मटर साइकेलाव गाखोनानै थांनाय बिदिया जाबाय सार दे जोब्बाय दे गाइसमोन गाज्रि मोननांला